आरोबाव बांलादेशआव हादरगिरिखौ बोखारनो दाबि बारग' हादरगिरि हासिनानि बिबान एंगारनायनि सायाव बिबुंथि होनायनि थाखायनो बांलादेशआव हादरगिरिखौ बोखारनो दाबि थांनाय सानाव बांलादेशनि ढाकायाव हादरगिरि मोहम्मद शहाबुद्दीननि बिबान एंगारनो सोमावसारदों। नंगौ, बांलादेशआव फिन आरोबाव दुंहाव थासारि। गोबां सोमावसारगिरिफ्रा बारग' गाहाय मन्त्रि शेख हासिनानि सायाव बिबुंथि होनायनि थाखायनो हादरगिरि मोहम्मद शहाबुद्दीनखौ बिबान एंगारनो दाबि खालामो, जायनि थाखाय बांलादेशआव दाङाबाजि आरो राजखान्थियारि दावराव दावसि सोमजियो। थारैनो थांनाय मंगलबार मोनाबिलियाव गोबां सोमावसारगिरिफ्रा हादरगिरिनि मावखुलिनि लांगोनायाव गाग्लोबनो नाजादोंमोन, जाय बोख्लायजानाय गाहाय मन्त्रि शेख हासिनानि सायाव बावैसो बिबुंथि होनायनि थाखाय हादरगिरि मोहम्मद शहाबुद्दीननि बिबान एंगारनो दाबि खालामदोंमोन। मख'नो गोनांदि थांनाय बावैसो सिगां बांला दैलि मानब जामिनजों मोनसे मोगा-मोगियाव शहाबुद्दीनआ बुंदोंमोन दि फरायसाफोरनि दैदेननायाव सुबुं सोमावसारनायनि गेजेराव 2024 मायथाइनि 5 आगस्ट खालि हादरनिफ्राय खारलांनायनि सिगां हासिनाया गाहाय मन्त्रि महरै बिबान एंगारनायनि जेबो फोरमान गैयामोन। बे बाथ्राखौ बुंनायनि थाखायनो बांलादेशनि गोबां सुबुंफ्रा हादरगिरि मोहम्मद शहाबुद्दीननि सायाव खुद्रिसारदों। गोजोनथाव खौरां, टिभिएसनि गारि लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। चिरां जिल्ला बिजनीनि बागुरुम्बा टिभिएस गारि श'रुमआ नोंथांमोननि थाखाय दुर्गा फुजानि धामाका अफार लानानै फैदों। बाइक आरो स्कुटि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो-राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा टिभिएस गारि श'रुमआ धामाका अफार होना नोंथांमोननि गेजेराव मोनसे मोजां खाबु होगासिनो दं। बिजनी स्टेट बेंकनि साखाथिनि CRPF केम्पनि उल्था सोनाब फारसे थानाय बागुरुम्बा टिभिएस श'रुमआव डाउन पेमेन्ट होनानै नोंथाङा टिभिएसनि गारि लानो हागोन। नोंथांमोना बागुरुम्बा टिभिएस श'रुमआव फैनानै नोंथांनि लुबैनाय बायदि टिभिएसनि गारिखौ लांफैनो हागोन। टिभिएसनि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो-राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा टिभिएस श'रुमआ बेनि अनगायैबो गोबां मोजां अफार लाबोदों। बेफोर अफारफ्रानो जाबाय जेरै गंनै हेलमेट फ्रि, फुल टिंकि पेट्रल फ्रि एसर गिफ्ट आरो टिभिएस कम्पानिनि गासैबो मडेलनि एक्सचेन्जनि खाबुआ एभेलेबल जागोन। आरोबाव गुबुन मोनसे मोजां खाबुआ जादों फाइनान्स लागिरिफ्रा डाउन पेमेन्ट होनानै खम बेसेनाव टिभिएस कम्पानिनि गारिखौ लानो हागोन। लोगोसे आबुङै मिन्थिनो आरो बुकिं खालामनो थाखाय 7002132259 एबा 8638131734 जानबुं नम्बराव कल खालामना खौरां लानो हागोन।